नैजि बोसोरावबो अदालगुरि गलन्दी दैमानि दालाङा लुफुंजायासै। रौतानिफ्राय अदालगुरि टाउनाव फैनाय रायजो राजाफोरनि हान्थामेलानि जेंना। खुंथाय गोहोआव थानाय हान्जाफोरा मावफुंगोन ना बे बाराव? अदालगुरि जिल्लानि बिखि गामि सेरजों बोहैलांनाय गलन्दी दैसानि सायाव लुनाय दालाङा 20 बोसोर बारलांब्लाबो जाफुङैयाव रौतानिफ्राय तामुलपुर थांनाय राजा लामाया आबुङै हान्थामेला खालामनो हानाय जायाखै। खुंथाय गोहोआव फैदों आरो थांदों, नाथाय मावफुंजोबना होनो हायाखै खुंथायाव थानाय राजा महाराजाफोरा। फारसेथिं रौतानिफ्राय फैनाय सुबुंफोरा दैमाखौ बारनानै 5 किल'मिटारजोंनो अदालगुरि मोननो गोनांखौ 15 किल'मिटारनि बांसिन जानथाइजों गिदिंना फैनो गोनां जायो अदालगुरि सहरसिम। बे बिथिंनि सायाव आसाम सरकार, बिटिसि सरकार आरो अदालगुरि लामा जौगाथाय होग्रा बिफाना खामानि मावग्रा कन्ट्रेक्टरनि सायाव मा राहा लायो समाजसो मोनथिगोन। नाथायबा दावबायारि आरो फालांगि खालामगिरिफोरा दालाङा आबुं जाजोबैयाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। मानोना दैज्लां बोथोराव दै फैना होयोब्ला बारनो हायै जानानै गोबां गोलाव जानथाइजों हान्थिनो गोनां जायो होननानै हान्थिगिरिफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। এই অলপ আগত ঢাকা চকা বুলি কয়। এই যে গলন্দি নদী, ইয়াৰ ওপৰত যে এখন দলং বনোৱা হৈছে, 20 বছৰ পাৰ হৈ গ'ল, আজিলৈকে সম্পূৰ্ণ নহ'ল। কি ক'ব আপুনি? সেইটো কি ক'ম আৰু, হোৱা নাই যেতিয়া আমি আৰু ক'ব লাগে কি আছে, আমাৰ অসুবিধা হৈ আছে, হয় নে নহয়? হ'ব লাগে নে নালাগে? দলংটো হ'ব লাগে, কিয় হ'ব নালাগে, দলংটো হ'ব লাগিব। আপোনালোকৰ অহা যোৱাৰ কাৰণে কেনেকৈ অসুবিধা? ভালেখিনি অসুবিধা হ'ল এতিয়া পানী আহিলেতো আমি এইফালে যাবাই নোৱাৰি, দুনিয়া ঘূৰি আহিব লাগিব, হয় নে নহয়? কমেও 5 কিলোমিটাৰমান দূৰত। 5 কিলোমিটাৰ বেছি হ'ব। চৰকাৰক কি বুলি অনুৰোধ কৰিব আপুনি? চৰকাৰক কি বুলি অনুৰোধ কৰিব? চৰকাৰৰ উন্নতিৰ কি, চৰকাৰৰ উন্নত মানে জলদি বনাব লাগে আৰু সেইটোৱে না, আৰু কি ক'বা। नोंथांनि न'आ बबेयाव? आंनि न'आ रौतायाव, रौता भालुकमारि होनना बुङो। जोंहा बे अदालगुरिया मेन टाउन जाहैबाय जों माने थांलाय फैलाय माहाय उसुबिदा जादों। जोंहा बे दिनैसिम 20 बोसोरानो जालायलांबाय दलङा, दासिमबो जायाखै। बानायनाया खिन्थु माबायदि बानायदों गभर्नमेन्टआ एसे नोजोर होबा मोजां जागोन। मानो होनबा थांलाय फैलायाव जोंहा खस्थ' जायो। बिदिनो नै दा दैज्लां फैबाय, जोंहा बिथिं थांनो हायोबा माने थाब मोनहैयो आरो समय होसोनो हायो, खिन्थु बेबायदि जायाखै। दलङा बायबाय थायो, बोसोरै बनायो होननानै बुंनांसिगोन, खिन्थु बायबाय थायो। गभर्नमेन्टआ एसे नोजोर होबा मोजां जागौमोन आरो। रौतानिफ्राय तामुलपुरसिम राजा लामाया जाबाय, बेखेवनायबो जाबाय, नाथाय बे गंसे दलंनि थाखायनो बे लामाजों थांनो हानाय जायाखै। बेथ' नंगौ, जोंहा क'क्राझार बिदिनो थाङो, जोङो बे लामाजोंनो थाङो, खिन्थु बे लामाया जायोब्ला जोंहा साबसिन जायो। लामाफोरा जुदि मोजां नङाबा जोंहा थांलाय फैलाय ओरै जुदि जोङो गुवाहाटि जानानै गिदिंना थाङोब्ला, बायहाथा जानानै गिदिंना थाङोबा जोंहा बहुद गोजान जायो लामाया। जुदि जों बिथिं थांनो हायोबा सर्टकाट जायो, जोंहा बहुतखिनि 60 किल'मिटारसो सर्टकाट जायो जोंहा बिथिं थांनो हायोबा।